हेलो लोगोफोर खुलुमबाय गुड मर्निं लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ आरोखिसो बरना लानाय जाबाय लोगोफोर दिनैसो टाइम मोनबाय लोगोफोर आंना माने गासैबो होनांगौ फरायनांगौ लिरनांगौफोरा खामानिफ्रा जोबजोब्बाय नालाय फरिखाफ्राबो गासिबो जोबजोब्बाय नालाय ओंखायनो दिनैसो टाइम मोनबाय आरोखि ना आङो ओमफ्राय नै ओंखायनो आं सानबाय दे दिनै बोथोराबो मोजां नालाय एसे न'आव खामानि मावनोसै होननानै न'आवबो खामानि सोलिगासिनो लोगोफोर मिस्ट्रिफोर फैगोन दा नै न'आ ओरै प्लास्टार होथ'वाखैमोन नालाय दालाय प्लास्टार खालामगासिनो ओंखायनो आं सानबायदि न'आवनो दिनै खामानि मावनोसै होननानै एसे फुङावनो दुगैखांबाय लोगोफोर आङो मैया एग्जाम हैनो थांदोंमोन नालाय ओमफ्राय मोनाबोदोंसो आरोखि ना ओमफ्राय आं ओंखायनो दिनै फुङावनो फ्रेस जाबाय ओमफ्राय दा नै आङो ओंखाम ओंख्रि एसे जानो नागिरदों जानानैहाय न'आव मिस्ट्रिफोरजों एसे खामानि मावफानोसै आरो लोगोफोरना माने बिराद गोबाव जाबायमोन आं भिडिअ खालामनाया बे खामानि ओरैबा ओरै खारलाय बारलाय खामानि जानानैनो ओरै थांलाय ओरै खामानिनि थाखायनो आं भिडिअबो खालामनो मोनाखैमोन लोगोफोर रेगुलारलि ओमफ्राय आं दिनै सानबायदि दिनैनिफ्राय आं भिडिअ खालामबाय थानोसै होननानै जेबो टपिकथ' गैया ओरैनो माने लोगोफोर आङो मिस्ट्रिफोरजों एसे खामानि मावफानोसै नायनोसै मारै एसे मावफानोसै आरोखि ना ओमफ्राय बोरायाबो नै थांनो ओंखारबाय टाउनावहाय ओमफ्राय ओंखाम ओंख्रि संगासिनो आरो हा टाइमखौ आं मिथिला दा बिजि लोगोफोर आं आरो दंबावोसो खामानिफ्रानो ओरैबो जाया ओरैबो जाया हारसिं मानसि मावफाग्राबो गैया ओंखायनो माने आङो न'फ्राबो नै बायला जिला जानानै दङ गासैबो न'फोरखौ सिफायजोबनांदों आरोना लोगोफोर हारसिं जायो नालाय ओरैबो मावनो ना ओरैबो थानो जाबाय नै बोरायाहाय गारि हगारगासिनो लोगोफोर टाउनाव थांनानै एसे खामानि दं बिहा दिनै मिस्ट्रिफोरजों हौवा बायदि खामानि एसे मावफानोसै आं लोगोफोर दैबो होनांगौ माने मावगासिनो थानांसिगोन आरो भिडिअ खालामनांसिगोन आरो मावलांबाय थानांसिगोन एसे उफाय गैया ओरैनोबो थाबाय थाजाया नालाय मावनांगौ खामानिया आंनाथ' माखासे खामानिया जोबजोब्बाय ओमफ्राय दा नै बाहेरनि खामानिया जोबजोब्बाय ओमफ्राय दा नै न'नि खामानि मावनोसै लोगोफोर आं भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोफोर अननानै ओमफ्राय नै आं जोंहानि न'खौ माबायदि बानायदों सिम्पलैनो आं एसे देखायनोसै लोगोफोर नायलांदो जोंनि न'खौ माबायदि नुदों ओरैजाय बेबायदि लोगोफोर लामाथिंजाय ओमफ्राय कमप्लिट जायाखै आरोना लोगोफोर नैबे एसे सिम्पोल खालामबाय फैसा गैया थाखा गैया खम दामिनि न' नालाय लोगोफोर फैसाबो गैया गिदिरबो लुनो हाया जाहैबाय जायगाबो गैया सिम्पोल खालामबाय आरोना ओरैनो सोलिगासिनो खामानिया मिस्ट्रिफोर फैसिगोन आरोना लोगोफोर आं ओरै सिगांथिं देखायहैसै सान्दुङा जा गोसा जाबोगौ नै ओरैजाय बे सिगांथिं जाहैबाय आरो हरै बानायगासिनो खावसेखौ खामानि गैया बोराया रागा जाबाय आङो लोगोफोर ओंखाम संनांसिगौ नै सिङावहाय बेबायदि नै जा गालाय गुजाय जानानै दं बुस्थुफोरा सिङाव बेबायदि आरोना बे खथासे जाहैबाय ओमफ्राय दंबावो खथासे गैया लोगोफोर मालायफोर बायदि आसाम टाइप बक्स टाइप लुनो हाया जोंहा साख्रि बाख्रिबो गैया जाहैबाय नालाय ओंखायनो बेफोरावनो थासाबलाबायनोसै लोगोफोर जोंना न'आ बेयावनो गोजोन संसार जानोसै बिसि फिसाय बहुद खामानि दंबावो लोगोफोर जेबोआनो जायाखै खामानिया ओमफ्राय आंहाबो न'आव थानो मोना नालाय बोरायाबो न'आव थानो मोना ओरैबा ओरै खारबाय थानो गोनां जायो ओंखायनो माने खामानिया सानसे जायो सानसे थायो आरोना ओंखायनो सानबायदि आंना बाहेरनि खामानि गैला नालाय दिनै आं न'आवहाय मिस्ट्रिफोरजों हेल्प खालामफानोसै होननानै आरोना नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोरा आंनि भिडिअखौ जों दा मा मावो आं मिस्ट्रिफोरजों बेखौ नुलांबाय थागोन नोंथांमोना अबस्था गैला लोगोफोर खामानि मावफानानै नै मिस्ट्रिफोरनो आं दासो साहा फुदुंनानै होखांबाय आरोना मावगासिनो बिसोरो नै माखासे ना फायखारि फैदोंमोन ना लाखिगासिनो थांबायदां नै जिरायनानै दङ साहा लोंदों जिरायदों लोगोफोर आं
खामानि मावनायखौ देखायनो हायाखै र' दा एसे देखायगोन थांबाय ना लाखिदोंमोन मिस्ट्रिफ्रा मावगासिनो लोगोफोर खामानि नालांथाले खामानि सोलिगासिनो itu pas koribo na bewai kita dah stand dah lai kumpul berapa लोगोफोर आंना खामानि जाहांबाय मोनसे जाहांबाय नै दै फिसिनायनि खामानि जाबाय दाना ओरै मावगासिनो माखासे ओमफ्राय आं ओरै दै फिसिनानै दोनसै ओरैनो दा बेलासि मावसैनो आरोखि आं दै फिसिग्रोनोसै दे लोगोफोर मबाइला दै सिजोब्बाय नै बानायबाय थाथ'ला आङो दा दसे उनाव रायलायफिनसिगोन दै होगासिनो लोगोफोर न'आव मिन्थि जालाय खालामगासिनो आरोना दा दाबो गला लोगोफोर खामानियानो गैला दाबो बोरायाबो गैया खारबाय मालाय टाउनाव बेरायहैबाय ओमफ्राय आंहा दा मिस्ट्रिजों लेबार मावफानांगौ अबस्था गैला लोगोफोर खामानि मावनानै सान्दुङाबो गोसाबो जाहैबाय मिस्ट्रिफोरजों बाला रोगानाय मानाय खामानि मावफानानै आङो भिडिअखौनो खालामनो मोनाखै लोगोफोर आरो मिस्ट्रिफ्राबो केमेरायाव नुजानो लाजियो होनबाय नालाय भिडिअ दा लाफासै जोंखौ होनबाय नालाय ओंखायनो आङो बिसोरखौ भिडिअ खेबनाय जायासै दे लोगोफोर खामानि मावनायखौ दा खेबखुमानो हागोन ना हाया आङो एसे ट्राइ खालामसै लोगोफोर ओमफ्राय नै बिसोरो ओंखाम जानो थांबाय लोगोफोर ओमफ्राय आङोहाय दा बारियावहाय अमाखौ नायफैदों आरोना सान्दुं नांखो ना माखो साननानै ओमफ्राय दङ नै हनै उन्दुनानै दङ मानैबो सान्दुं नाङाखै दिनै सान्दुं गोसाबाबो माने बांद्रायबो नङा आरोना दोमैलुबो नालाय बोथोरा मोजांखौनो होननांसिगोन ओमफ्राय आं नै बिजावजालिमोनथिं दङ आरोना बारिथिं जिरायनानै थाफैबाय आंबो ओंखाम एसे जाहैबावनानै लोगोफोर खामानि मावफाबावनोसैलाय ओंखाम उखैनाय मोन्दों आरोना एसे खामानि मावनानै बोरायाबो ओंखाम जानो फैदों टाउननिफ्राय ओंखाम जानानै आं खामानि मावफैनोसै लोगोफोर न'खौ एसे दासो डिजाइन बानायहांदों नालाय सिम्पुलैनो देनां जाफुंबाथाय आं देखायनोसै लोगोफोर आं ओंखाम जाहैग्रोनोसै लोगोफोर दा नङाबा बिसोर फैबा हाखु दाखु जालायगोन अमाखौसो नायफैदोंमोन आङो बारियाव थांसै ओंखाम जानोसैलाय सानजौफुनि बोथिसे बोरायाबो थांफिनसिगोनदां नै गाबज्रि हरबाय बारि सिङावसो दंफैयो नालाय जोंना बारि जा गोलाव ओरै दंबावो बै सिंसिम नै मालाय माइयाबो मोनहांबाय जोंना बारि गोलाव माइ गायग्रा हाया गोजानावसो आरोना लोगोफोर ओमफ्राय नैबे न' खाथिनिया मालायनिसो जाहैबाय जोंना न'नि माइ गायग्रा गोजान जाहैबाय ओमफ्राय मालायनि माइयासो जोंहा न' खाथियाव जाहैबाय आरो उल्थासो आं न'आव थांगोनसै लोगोफोर गाबज्रिहरबाय थाबाय नै फिसाजोआबो फैबाय स्कुलनिफ्राय खामानि सोलिफिनबाय लोगोफोर नै आं दा मिस्ट्रिनो बाला रोगागासिनो दं आं एसे देखायनो दै आंनि बालाखौ रोगानानै सेस खालामजोब्बाय आङो मिस्ट्रिफ्राबो ओंखाम जानो फैबाय नालाय खामानि जाफिनबाय ओमफ्राय आं बाला रोगागासिनो आरोना लोगोफोर नायलांथारे मबाइल दोननायानो जायाखै आंना र' केमेरानि मेनबो गैया नालाय लोगोफोर दा डेन्जार नोंसोरखौ नांथ'आनो लोगोफोर नांथ'आ होनोबाय आं जमा खालामनानै दोनबाय आरोना खालामजोबखाबाय itu nalagi na itu takut na tali sama kau na ida
नांथ'आनो आं जमा खालामखांबाय लोगोफोर नै मालाय मोसागासिनो औ जमा खालामनानै दोनबाय आं लोगोफोर नांथ'आनो दा रोगानानै हैसिगोन थिखोजोब्बाय आङो गैलाबो गोदानसो लगायफिननांसिगोनलाय जा गालाय गुजाय जानानै दं ओरैजाय मावदों बिसोरो उनथिंजाय ओमफ्राय नै बेबायदि स्टेन्ड होबाय आरोना लोगोफोर सिम्पोल खामानि दंबाबो बेहाय नैबे स्टेन्डखौ दिनैसो लगायदों आरोना ओमफ्राय बेखौहाय दालाय खालामो प्लास्टार मा बुङो रोंलायलाङा आङो सिम्पोल जाबाय डिजाइना डिजाइन गैयाबाबो गाज्रि नुयोना लोगोफोर ओरैनो नायथावथाव होसाबबाय आरो एसे खामानि मावै मावै मोनाजोब्बाय लोगोफोर नै आं मोनानायखाय मोसौ लांग्रोनो फैग्रोबाय आरोना मोसौ लांग्रोनोसै आङो ओमफ्राय मिस्थ्रिफोरा दसे मोनानो थांसैनो मोनालायबाय खामानि दामानि माला मोनथिला आङो मोसौ लांग्रोसै आं लोगोफोर दै बारनानैसो थांनांगौ आयु आंखौ दैयाव हाबनो होला हनै सौख्रांनोसै नामाथाय बियो हनै जोंना बारलांजोब्बाय लोगोफोरा आं दै बारगारनि नै मासेया थांफानो नागिरगासिनो एरख्रांलाबायबा मा जानांगौथाय आं गियोलै एथ' बिदि गं गोथों गोथोंफोरखौ हनै जाम्बा बुस्था गैलालै दिनै सयथिबो फिसाय गैयिजों जाबजों फिसायाबो दाबो फैया थाबाय थौ ओंखाम ओंख्रि संदोलाय दा दुगैनानै सेस मोसौआ दाबाय मोनाबाय हनै गांसो नुबाबो गांसो जायाना नोंसोर सालाफोर टाइम गैला नोंसोरखौ गुमनो दिनै चल हरे जा गादाखा आंखौ थैनोबो गिया बिसोरो थाबाय थौ एलाय ससे जाहांलायबाय लोगोफोर ना नुवा सिम्पोल माखासे गाबोन मानसिलाय बे ससेया नै बिबाराबो कालार सोलायलायबाय जोंना खोनाबाय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबथ'नोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन ओंखाम ओंख्रि संनांगौना बोरायाबो फैबाय नै मिस्टिफोरखौ एसे गय जाहोहरनांसिगोन साहा लोंहरनांसिगोन मोनाबाय लोगोफोर आं गाबोन नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन लोगोफोर दिनैनि थाखाय बेखिनियानोसै बाय बाय